दिनैनि कुकआ नै जोंना कुकमेन माबायदि सङो जानि र' बिनिखौ आं संनायखौबो बासिबाय थायोना अमा बेदर रेड चिली सेरफोरबो जानो गोथाव मोनो सेरफोर जानो गोथाव मोनो हरदो नायग्राफोरा मस्ला होबाय ना मस्लाखौलाय मस्ला मस्लि होबाय सामब्राम गुफुर होनोसै रावफोरहाय देग्रायाबो दोनजासै नामा आखाइजों दै सारगोन mix kena rosili right दा गोथाव मोदोमबाय आं संनाया जेब्लायबो गोथाव जायो I'm the first 이상한 거 넣어라 kamu hurry kan? Ini sih ntar namanya. Hasilnya baik. Kalau lebih kurangnya suka. Nah ini ujungnya deh. Ujungnya dong. Ayah kayak kang dia ujungnya deh lah. Ini aku pikir sekarang bakal. nwngtangmwna जानो लुबैखासिगोन Смотрю. Angko mana? Jangan oma bedor. Barang yang beli saya dulu. मोनबाथाय गंगार दुन्दियाखौ होना खांसै बेयावहाय पटल भाजा दङ
김치국하고 이렇게 두지야를 있으면 되지.